Ada Kangsla देग्लाय बैसागु माबायदि रंजानांगौब्रा जेबो प्लान खालामथाराखै नामा? खालामदोंब्रा बाहाय मा खालामा जानांगौ बिलाय बिबारिमोन मोनबारिमोन दं बिसोरबो लानानै मोसागोन आरो मा जागोन। Ada Kangsla बिदि होननानै आंखौ दा लाफालै नोंसोर आंखौ लाफाब्रा Ada Kangsla बिबारिमोन मोनबारिमोन जोंहा मोसाफाथारनांगौ देग्लाय बैसागुआवहाय। बिदि होननानै बांद्राय स्टार दा मोसालै सानैबो आंनि भागसो बिबारि मोनबारिया। हेद Ada Kangsla नोंनाबाथाय खालि बिदिल'लै थांसै बैसागुआवलै आंखौ लाफाथारनांगौ जेरैखि जाया। जालालै आंहाबो बेरायहैनांसिगोन टाइम पाससो। बैसागु मोनदों आंनि गोसोआ जालालै खालि बैसागुनि फारसेल' गोसोखांलाय लांसै। माला बैसागुआ फैनानै थांबावो माला बिदाय हैखांबावो। नै बिबारि मोनबारिमोना मा खालाय जाखो बेवहाय साहा लोंदोलै एसे थांनानै ज'खायहैनांसिगोन। बिबारि मोनबारि आंनि दारि मा खालामदों बेवहाय साहा लोंदों। फाग्ला साहा लोंनो फैयाबा मा फैयो बे दखानावलाय साहा दखानाव साहा लोंनो फैयाबा। नों एफा रागा जोङो आरो आंखौ नायनो हाया बायदि खालामो नोङो। सासिखाया बासिखाया खोथा रायलायनो फैदों बाव मिंख्लख्लनो। साहा दखानियाबो माबा बहाबा थांनानैसो थाहैबाय। बिबारि साहायानो दुङाखिसै नामा हनै? थ' थांसै ओंखाम ओंख्रि संनांगौआ दानो आइजों रायजागोन। औ थौदो थांनोसै टाइम गैला। बिबारि मोनबारि आंनि दारि थांसै आरो होमबालाय। रब्रा दसे थाथ'बाव। नोंबायदि बेखार नङा जों बाव थाबाय थानो जोंहा ओंखाम ओंख्रि संनांगौ। थ' बिबारि जोंहा थांसै। बैसागुनिसो एसे बरायखानाय दं माथो दानिफ्रायनो एराब्रा बिसोरलाय बिबारि मोनबारि आंनि दारिमोन नालाय। नायनोनो हिनसाम नंथारा नामाब्रा आंलाय माबा सिख्लाफोरजों बेफोरबायदि बखिजानाय माबा जानायल' जाबाय थाखो आंलाय जेब्लाबोलाय। जालालै साहाबो मोनलोंला थांसै बेयाव थाना मा मोनबाय थानो। आयै ओंखाम खुरदोलै मोनदोंना मोनाखै जाखो ओंखाम उखैबाय। हैमा आथिं अबेनिफ्राय दासो न'आव खब्ला नुजाफैलायखो। माबालै आयै गामियाव एसे बेरायला हैदोंमोन। नोंसोर फिसा नों बेबायदिनो बेराय थासिगोन होनबा बिहामजोखौलाय मालाथो लाबोनो सानखो आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ जाबाय थानोसै। बुरि देहा मोदाय संनो हाला खावनो हाला बिहामजोफोरखौ थैनि सिगां बिहामजोफोरनि मोखां नुलांनोबा मोनबा मोजां जागौमोन। जागोनलै आयो बे नोंसाला खांसिल थासान्दियाव मा सिन्था खालामदों। मा सानबाय थाखो खांसिला फिसा? जेबो सानाखै र' फिसा आं माइबारि मोनाव गुन्दै लानानै फैग्रोनि। मोनथ'वाखै र' ओंखाम ओंख्रिया। थाब थांना फै ओंखामा हले बिराद उखैबाय उदैया मोनसोगारबाय आंना। माबा बिहामजोनिसो सिन्था खालामलाबायलै बेहा गाव हौवा सिख्लाफोरजों नायसनजाया सासेजोंबो। आंसो आंनि कन्डिसनखौ मिथिसिगौ बेलाय मा मिथिगौ सायालाय खालि बिहामजोल'सै जेबो खोथायानो गैला बेहा। स' लोगोफोर भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। मानोना आंनि चेनेला दा गोदान ओंखायनो आङो बारा गोलाव बानायनो हाया आरोना बिराद खस्थ'। अन्नानै आंनि भिडिअ'खौ मोजां मोनोबा नायनायजों लोगोसे साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। मिजिंथियो आं नोंथांमोननिसिम आरो अबंलावरिनिसिमबो जाहाथे नोंथांमोनहा आंखौ सापर्ट खालामो। दे लोगोफोर एसेनोसै फैगोन भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन।